जाथाया जाहैबाय मा, आंनिनो मास्टार लोगो आरो बिनि बिदा, बियो थांनाय 4 थारिख खालि बे बाथौगुरि सकनिफ्राय न'आव फैबाय थादोंमोन। आरो बे न'आव फैबाय थानायाव मोनाबिलिनि 6 रिंगासो जाबायमोन। दा बेवहाय मैदेरखौ लामायाव दं ना मा दं बेबो मिन्थिया, खिन्थु फैबाय थानाय समाव ग्रोब नैबे लांगोना खाथियावनो माने मोगा मोगि जाबाय। दा बेवहाय मैदेरा होसोनानै बेखौ जोदों। दा जोनानै बेनिफ्राय बिदि इसेबां माबा जायाखैमोन, खिन्थु मेडिकेलाव लांदोंमोन आरो। खिन्थु मेडिकेलाव लांबाय, मेडिकेलाव लांनानै डक्टराथ' जेबो जायाखै होननानै बुंदोंमोन, खिन्थु बिनि सिङाव मा जादों बेखौ डिटेल्स डक्टरा फोरमायियाव न'आव लाबोफिनबाय। न'आव लाबोनानै बेनिफ्राय बे थांनाय हराव मानसियाथ' जिउ गोमाबाय। दा बे हिसाबै जोङो दिनै पस्टमर्टम खालामबाय। पस्टमर्टम खालामनानै जोङो दा बेखौ सिस्टेम बायदि खामानिखौ मावनो नागिरदों। दा बेवहाय जोंनि ओनसोलाव खोब दुखुनांथाव बेनो जे जोङो मैदेरजों सानफ्रामबो मोगा मोगि जाबाय थायो। जोङो मोना समाव लामा हान्थिनो हाया, मोना समाव जोङो कुमारिखाटानिफ्राय न' फारसे हान्थिबोनो हाया। बियो जोंनि मोनसे खोब जेंना जाना दङ। आरो गोबां सिगांनिफ्रायनो जोङो नैबे जोंनि बगाजुलिल' नङा, कुमारिखाटा ओनसोलावनो फ्राय बेबायदि माखासे जाथाया, मैदेरजों मोगा मोगि जानाय आरो मैदेरजों मानसि बुथार जानाया गोबां बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। दा बेनिफ्रायनो आङो नैबे जायफोरा काउन्सिलाव सरकार सालायबाय दङ, बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनो नागिरदों जे बिथांमोना जाहाथे अन्नानै बेफोरनि सोमोन्दै, मैदेरनि उपद्रबनि सोमोन्दै जाहाथे एसे सानो आरो साननानै जाहाथे जोंनि ओनसोलनि, जोंनि तामुलपुर बा कुमारिखाटा ओनसोलनि रायजोफोरखौ एसे सेभ खालामो, बेखौ गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। তাৰিখত আমাৰ এইখন ঘৰত দাদা কৰটেং মুছাহাৰী, বাথৌগুৰি চকৰ পৰা ঘৰত আহি আছিলোঁ। সেই সময়ত 6:30 হৈছিলোঁ। তাৰপিছত ঘৰত অহাৰ সময়ত 6:30মান সময়ত হাতীয়ে থিয় হৈ আছিলোঁ ৰাস্তাত। এতিয়া হাতী ৰাস্তাত আছে না কি আছে সি গম পোৱা নাছিলোঁ। তাৰপিছত মানুহটো দেখি হাতীয়ে খেদিলে। তাৰপিছত লাত মাৰি মানুহজন জীৱন মানে একো হোৱা নাছিলোঁ আৰু। তাৰপিছত ঘৰত আনিলোঁ, ঘৰত আনি মেডিকেলত লৈ গৈছিলোঁ, নলবাৰী মেডিকেল কলেজত। তাৰপিছত ডক্টৰে একো হোৱা নাই বুলি কোৱাৰ কাৰণে ঘৰত আনিলোঁ। ঘৰত আনি কিনি যোৱা ৰাতিত মানুহটো ট'টেলি ডেড হ'ল। তো তাৰপিছত আজি আমি মুছলপুৰত পষ্টমৰ্টমৰ কাৰণে লৈ গ'ল। ট'টেলি এতিয়া মানুহটো আনি আমি বড়ো যি ছিষ্টেম, যি নিয়ম আছে, এনেকুৱা মানে ছিষ্টেমতে আমি এতিয়া জুই জ্বলাব ওলাইছোঁ। সেইটোৱে ক'বলৈ খোজোঁ যে আগৰ পৰাই আমাৰ এই কুমাৰীকাটা তামোলপুৰ অঞ্চলত ট'টেলি হাতীৰ উপদ্ৰৱ হৈ আছে। এইটো প্ৰায় আগৰ পৰাই চৰকাৰে গম পায়। তো তথাপিও আমি এইবাৰত সেইটো ক'ব খোজোঁ যে আমাক এই বগাজুলি বা কুমাৰীকাটা অঞ্চলত হাতীৰ কাৰণে ছেফটি যেনেকুৱা পাৰে এনেকুৱা ছেফটি দিয়াৰ কাৰণে আমি কাউন্সিলত যি চৰকাৰ চলাই আছে, তেখেতক আমি ৰিকুৱেষ্ট কৰিম। তাতো ট'টেলি নীল, হাজিৰা কামলা কৰি খোৱা মানুহ, তো আৰু অৱস্থা বহুত বেয়া। তো ইয়াৰ কাৰণে আমি সেইটোৱে ৰিকুৱেষ্ট কৰোঁ যাতে ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা যিখিনি সাহায্য সাহায্য দিব লাগে, সেইখন মানে যাহাতে দিয়ে, সেইটো আমি ৰিকুৱেষ্ট কৰোঁ।